बिश्नाथ जिल्ला एबसुआ मेट्रिक आनजादाव टप 10 मासियाव जायगा आवग्रिनो हानाय फरायसाफोरखौ बरायदों। बिश्नाथ जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा फरायसाफोरखौ थुलुंगा होनायनि असिलायै थांनाय बोसोरफोरनि बायदिनो देग्लायनि मेट्रिक आनजादाव टप 10 मासियाव जायगा आवग्रिनो हानाय आरो सेथि थाखोआव उथ्रिनो हानाय बिश्नाथ जिल्लानि बर' बिजोंनि फरायसुला फरायसुलिफोरखौ बरायनाय जायो। गहपुर हालामनि सिङाव थानाय आलुफारा पन्चायतनि नब्लाङाव दिनै बिश्नाथ जिल्ला एबसुनि बानजायनायाव बर' बिजोंजों फरायनानै जिल्लानिफ्राय मेट्रिक आनजादाव उथ्रिसारनो हानाय फरायसाफोरखौ बरायनाय हाबाफारियाव गाहाय आलासि महरै मिरु एबसुनि सोलोंथाइ नेहाथारि सोमावसार बसुमतारिया बाहागो लायो। हाबाफारियाव बाहागो लानानै बिथाङा उथ्रिसारनो हानाय फरायसुला फरायसुलिफोरखौ बरायनायजों लोगोसे फरायसाफोरनि गेजेराव गोजौ सोलोंथाइ लानाय आरो इयुन जिउ राहा दानायनि सायाव गुवारै बिबुंथि लाखिनायनि गेजेरजों थुलुंगा होयो। दिनै बिश्नाथ जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय 2022 मायथाइनि एसएसएलसि आनजादाव उथ्रिसारनाय फरायसाफोरनि टप 10 जिथि मासि आवग्रिनो हानाय आरो सेथि मासियाव मोननाय गासैबो फरायसाफोरखौ जि बरायनाय मोनसे हाबाफारि लादों। बियो खोब मोनसे मोजां हाबाफारि आरो बेयाव गोबां फरायसाफोर बाहागो लादों। दा बेयो मोनसे बिथांमोननि थुलुंगानाय मोनसे होगोन आरो बे हाबाफारिनि गेजेरजों जोंनि फरायसाफ्रा गावबा गावनि एक्सपिरियेन्सखौ बिथांमोना शेयार खालामदों आरो जोंनि फरायबाय थानाय फरायसाफ्रा बेखौ नुनानै फैगौ बोसोराव बिथांमोना रिजाल्टखौ आरो साबसिन बानायगोन बा बे बायफोर बरायजादों बिथांमोनाबो हायार सेकेन्डारियाव आरो बेनिख्रुइ साबसिन रिजाल्टखौ बानायनायनि मोनसे थुलुंगानाय मोनसे मटिभेसन दिनै बे हाबाफारिखौ जों मोननो हादों। बेखौ आं मिजिंथियो। सार गोबां जोंनि लाइमोनफोर दङ जे फरायनायखौ गारनानै गुबुन बिथिङाव थांनायखौ जों नुनो मोनदों। बेनि सायाव मा बुंनो? जों दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बेफोरखौ जों जेब्लाबो नोजोर होबोदों आरो गोबां गामि गामि बा गोबां फरायसालिफ्राव जों केरियार काउन्सेलिं एबा जिउ राहा दानाय हाबाफारिखौ जों गोदोनिफ्रायनो खालामबोबाय थादों। जाहाथे नोङो ड्रप आउटआ जोंनाव खम जायो आरो जोंनाव बेखारनि जेंनाया जाहाथे खम जायो बेखौ लानानै। नाथाय जोंनि गोबां फरायसाफ्रा बा जोंनि गोबां दिथागिरिफ्राबो नोजोर होनो हास्लाबैयाव गोबां फरायसुला फरायसुलिफ्रानो बिथांमोना गावनि थांखिखौ बावगारनानै बिथांमोना गाज्रि मोनसे लामाथिं थांदों, गोबां नाजादों। दा बेफोरखौ नुनानै जोङो जेब्लाबो दुलाराय बर' फरायसाफोरा जेब्लाबो सांग्रां नोजोर होदों आरो बेखायनो जोङो दायो बेबायदि मोनसे ड्रप आउट जानाय फरायसाफोरखौ लानानै जोङो आबाद बिथिंथिं एबा इन्टारप्रेनार बेफोरनि थाखाय जों हाबाफारि लानो थाखाय जों मिजिंथिदों आरो बड'फा मिशन फर सास्टेनेबल साइन्स बेनि गेजेरजों समाजारि सांग्रांथि हाबाफारि गामि गिदिंनानै जोङो बेखौ लादों आरो बेनि गेजेरजों दायो एसेबाबो रिकभार जाबोगासिनो दङ। जों बेखौ नुदों आरो जों खावलायगोन जाहाथे लाइमोन बा फंबाय बिनानाव बिथांमोनखौबो जाहाथे गावनि जिउखौ मोनसे बेसेन गैयै जानला मोनला बिदि खालामना लायालासिनो जाहाथे मोजां मोनसे सासे गुन गोनां सासे मानसि जायो बेखौ जों जेब्लाबो आबसुनिफ्राय जेब्लाबो जों खावलायगोन। सोलोंथाइ बिथिङावहाय मोजां फिथाइ मोननो थाखाय जोङो माबायदि फरायनांगोन? सोलोंथाइनि बिथिङाव जों मोजां फिथाइ मोननो थाखायथ' जों हार्डवर्क खालामनायानो मेन जाहैबाय। जों हार्डवर्क खालामागारा जेबो जों मोननो हाया। नाथाय बै हार्डवर्कआ जोंना मोजां रोखोमनि जानांगोन, कनसेन्ट्रेट होनानै जों फरायनांगोन आरो फरायसाफोरखौ जों खावलायगोन मोनफ्रोमबो क्लासखौनो इम्परटेन्ट होननानै आरो गाव माबा मोनसे जिउआव जानो एबा समाजनि ससाइटिनि बिमा बिफानि मोनसे रेसपन्सिबिलिटि दायथ' बेखौ मेलेमाव सोनानै जोङो फरायनांगोन। अब्लाना जोंनाव बानाय गिनाय बेफोर जोंनाव खारगोन आरो बेजों लोगोसे जों माखासे जाफुंसारनाय सुबुंफोरखौबो जोङो जोंनि मेलेमाव सोना लानांगोन कि बिथांमोना माबायदि जानो हादों। दा बेखौ नोजोर होनानै जोंनि फरायसुला फरायसुलिफ्रा गोबाङै हार्डवर्क खालामनाय आरो कनसेन्ट्रेट होनानै स्टाडि खालामनाय आरो गेदेरफोरनि बोसोन फोरोंगिरिखौ जोंनाव मान होनाय बे मरेल मोनसे केरेक्टार बेखौ जाहाथे लायो अब्लानो जोंनि फरायसाफ्रा निस्सय इयुनाव जाफुंसारनाय जागोन। दायो जाय बिथांमोनहा बे आनजादखौ उथ्रिनानै गोजौ बिथिङाव थांगोन बिथांमोननि थाखाय सरकारनिफ्राय माबाफोर बिथांमोननो जायफोराथ' गभर्नमेन्टनिफ्राय बिदि स्कलारशिपखौनो होयो, नाथाय माखासेफोर गोबां फरायसाफ्रा जायफोरा 90, 91 बा बिदिनो मोजां जायफोर जौखोन्दो लानानै उथ्रिसारदों आरो बिथांमोननि न'खरनि अबस्थाया मोजां नङा। दा बै गथ'फोरखौ गोबां फरायसालिफ्रानो दिनै फ्रियाव हयथ' फरायहोग्रा दं आजिखालि। दा बेजों लोगोसे गभर्नमेन्टनिफ्रायथ' आसाम सरकारनिफ्राय हायार सेकेन्डारिनि 75% मोननायनिथ' स्कुटि होनाय बा माबा मोनसे बिथांमोननिफ्राय होनाय बेखौ लादों। दा बेजों लोगोसे गभर्नमेन्टनिफ्राय स्कलारशिप बिथांमोना मोनो फरायनायाव। दा बेखौ थाखा फैसाया जेबो गिदिर खोथा नङा। थाखा फैसाजों जोंनि फरायनाया
माने फरायनायखौ लाखिनो हाया थाखा फैसाया जुदि गाव गोब्राब नाजायोबा खस्थ' खालामोबा न'खराव जानो गैयाबा थाखा फैसा गैया होननानै फरायलासिनो थानो हागोन बे मालाबाबो नङा बियो जाफुंसारनो हागोन आरो सरकाराबो बेनि थाखाय गोबां बिथांमोनाबो नाजादों दिनै बिटिआर गभर्नमेन्टआ सुपार 50 माने बड'फा सुपार 50नि गेजेरजों मेडिकेल इन्जिनियार आरो सिभिल सार्भिसनि थाखाय गोरिब दुखिया न'खरफोरनिखौ फ्रि कचिंआव होनानै बिथांमोना फ्रि कचिं होनानै बिथांमोना दिनै एन्ट्रेन्स एग्जामाव होनानै पास खालामहरदों आरो बेफोर गभर्नमेन्टनि मोनसे मोजां इनिसियेटिभ आरो बेखौ लाबाय थानाया मोजां आरो जोंनि फरायसाफ्राबो बैफोराव मोननो थाखाय जयग'था गावखौनो फिट खालामना लानांगौ जों बेखौ जेब्लाबो खावलायो इंराजि आयदानि सासे लोगो फोरोंगिरिनि गोनांथि जादों चिरां जिल्लानि बेंटलाव थानाय मोनसिन जिब्रै इंलिश स्कुल बाथौ मिसनाव एसिस्टेन्ट इंलिश टिचारनि गोनांथि जादों जायफोर फोरोंगिरि मावनो गोसो गुदुं बिथांमोनहा इंराजि फोरोंगिरि मासिनि थाखाय आरज खालामनो हागोन बिनायसाया इंराजि आयदायाव मेजर लानायजों लोगोसे एमए नङाब्ला बिए उथ्रिनाय जानांगोन लोगोसे बिएड नङाब्ला डीएलएड कर्स लानाय जानांगोन फोरोंनायनि रोंगौथि थाखानाय आरो इंलिश मिडियाम स्कुलनि बिनायसाखौ गिबिसिनै खाबु होनाय जागोन दानबान्थाखौ फरायसालि सामलाय आफाद एबा एसएमसिनि नेमखान्थि बायदियै सावरायनायनि गेजेरजों थि खालामनानै होनाय जागोन गनायजाथाव बिनायसाफोरा गावनि रोखा फोरमायथिजों आरज बिलाइखौ 7002873919 मबाइल नम्बरनि गेजेरजों वाट्सएप एपआव दैथायहरनो हागोन सायख'जानाय एबा थिसनजानाय फोरोंगिरिया स्कुल केम्पासनि सिङावनो थानांगोन बांसिन रोखायै मिथिनो थाखाय बाथौ मिशन कमिटिनि नेहाथारिजों 9101545633 मबाइल नम्बराव फोनांजाब खालामनो हागोन